चिरां जिल्ला बनसुनि जानानै जों मोनसे फ्रि हेल्थ चेकआप लादों आरो बेजों लोगोसे काउन्सिलिंआव फ्रि जाय बेमारा माने चेकआप खालामनायाव बहुत फैसा थाङो एक्सपेन्डिचार बहुत थाङो चेकआप खालामनायावनो दा बे चेकआपखौ जों बनसुनिफ्राय जोङो कलकातानि माखासे डाक्टारफोर दङ डाक्टार बिथांमोनखौ जों लेंहरनानै फ्रि हेल्थ चेकआप खालामदों जोङो बेजों लोगोसे काउन्सिलिंखौबो बेमारनि सोमोन्दै जिथु काउन्सिलिं होनांगौ बे काउन्सिलिंखौबो जों फ्रि खालामना होदों आरो दा बेनि उनावहाय बेजों लोगोसे जों थेरापि लाबोफादों जाय थेरापि खालामनायाव खनसे थेरापि खालामा 15,000 20,000 30,000 गाहाम थाङो थेरापि खनसे खालामगासेयावनो जेरैहाय नों सिनस्रि सानायानो होन हान्थु सानायानो होन मोदोम सानायानो होन स्पन्डिलाइटिस प्रब्लेमानो होन बेबायदि गोबां रोखोमनि प्रब्लेम थायो आर्थराइटिस प्रब्लेम थायो दा बेफोर ट्रिटमेन्टआ नोङो एल'पेथिकआवथ' गैखायानो एल'पेथिकजों जास्ट नोङो सानाय सुनायखौ दमन खालामना दोननो हायो आरो बैफोरबायदिखौ नों ट्रिटमेन्ट लानो थाङोब्ला जेरै एपल'आनो होन चेन्नाइनि एपल' हस्पिटालखौनो होन बा दिल्लीयावनो होन बिराद एक्सपेन्डिचार जायो जाय एक्सपेन्डिचारखौ नोङो हा हु फाननानै मानसिफ्रा थाङो बायद'आव नोङो हा हु फाननानै नोङो ट्रिटमेन्ट लाहैनांगौ जायो सानाय सुनायनि थाखायनो साइटिका प्रब्लेमफोरनि थाखायनो थ' लाख रुपिसजों खरसा जायो फेमिलिया बिराद असान्ति जायो बेबायदि एक्सपेन्डिचार मेडिकेल एक्सपेन्डिचार जाबाय थायोब्ला सा बेखौ जों सिन्था खालामनानै जों चिरां जिल्ला बनसुनिखौ सिन्था खालामनानै जाहाथे खम माबायैनो एक्सपेन्डिचारैनो जाहाथे जों पाब्लिकनि सेवा खालामनो हायो बेखौ साननानै जों कलकातानिफ्राय डाक्टार बिथांमोनखौ लेंहरदों जाय बिथांमोना माने स्पेसियेलाइज इन थेरापि बायदि रोखोमनि आर्थराइटिस होन साइटिकायानो होन सिं सानायानो बेक पेनानो होन बे बायदि रोखोमनि बिथांमोना स्पन्डिलाइटिस माबायाव एक्सपार्ट आरो बिथांमोना दा बै बिथांमोनखौ जों खावलायना लेंहरदों आरो बिथांमोनखौ जोङो नमिनेल जास्ट फि मोनसे लाहोदों बे नमिनेल फिजों बिथांमोनखौ जों ट्रिटमेन्ट खालामहोदों आरो जों एकदम 10,000 20,000 50,000 बिदि लायाखै जास्ट ओरैनो बिथांमोना जे गोजाननिफ्राय फैदों बिथांमोननो जास्ट मोनसे नमिनेल चार्ज बेफोरबायदिखौ जों लानानै बिथांमोन थेरापि खालामदों दा गोबां पेसेन्टआ खालामजाबाय दिनै आरो दाख्लैबो खालामजागासिनो बिथांमोना बहुत सेटिसफाइड बेबायदि दिनै जोङो मर देन 50नि गोजौआव थांबाय दासिमाव टिल नाव पेसेन्टआ जों मर देन 50 थांबाय नायजानाय बिथांमोना बिनि गेजेराव खायफाया थेरापि लादों खायफा थेरापि लायाखै जाय थेरापि लादों बिथांमोना बहुत सेटिसफाइड एकदम बाय हार्ट सेटिसफाइड बिथांमोना सेटिसफाइड जादों खारन बिथांमोना भुक्तभुगिखा सिगांनिफ्रायनो बेसेबां थाखा गारबोबाय बिथांमोना नायजानो डक्टर सासेनाव हाबोबानो 500 रुपिसखा आरो बेनि सायाव मेडिसिन लिरो 2,000 3,000 मेडिसिन लिरो ब्लाड टेस्ट लिरो 4,000 गाहाम थाङो दा बैफोरो नोङो एकदम नमिनेल फि जास्ट नोङो मा होनो बेखौ नेग्लिजिबोल एमाउन्ट लाहोनानै जोङो खावलायनायनि गेजेरजों दिनै बे थेरापिखौ नैबे हेल्थ केम्पनि थ्रुयै जों खालामनाय जादों आरो आज के प्रोग्राम के बारे में क्या बोलेंगे? नमस्कार दर्शकवृंद, आज के प्रोग्राम के बारे में इतना बोलना चाहता हूँ जो हम लोग का बेंथोल गेट स्थित चिराग वैदिक सेंटर जो आप जानते हैं और जिसकी स्थापना हमने कुछ महीने पहले की थी। हमारी एक योजना है कि हम लोगों को जो भी आज इस बीमारी से बहुत सारी बीमारी हैं, जैसे आप जानते हैं अभी हम लोग कुछ स्पेशलाइज्ड डॉक्टर को हमने बुलाया है जो थेरेपिस्ट है, जो सही में एक वैदिक थेरेपिस्ट है, उनको हमने बुलाया है। जो अभी आप जानते हैं साइटिका हो गया, स्लिप डिस्क हो गया, स्पॉन्डिलाइटिस हो गया, उसके बाद जेली प्रॉब्लम हो गया, लिगामेंट प्रॉब्लम है, इस चीज़ को लेकर भी हम लोग बहुत काम कर रहे हैं। और हमने फ्री कैंप की अभी आयोजित हमने किया है। अभी हम लोग फ्री कैंप चला रहे हैं, आप लोग जैसे जानते हैं वैदिक थेरेपी सेंटर की ओर से। और हम यही चीज़ चाह रहे हैं कि जो ट्रीटमेंट लाखों रुपए में लोग जाके ठीक नहीं हो सकते, हम सिर्फ कम से कम पैसे में लोगों को ठीक कर रहे हैं। और बहुत सारा चीज़ हमने फ्री भी कर दिया है। कैंप फ्री है, जो होल बॉडी चेकअप, जो आपका 65 बीमारियों के बारे में हम होल बॉडी को डायग्नाइज करके बताते हैं, वो सब चीज़ें टेस्ट फ्री है। और मैं यही बोलूँगा ज़्यादा से ज़्यादा आप आएँ, जुड़ें, इस कैंप पे आएँ। और भी कैंप आने वाले दिनों में चलने वाली है, वहाँ पे आएँ, हमारे सेंटर पे आएँ। और जो जिस रोग से, जो बीमारी से आप जूझ रहे हैं, उससे जल्द से जल्द कम पैसे में आपको मुक्ति मिले। थैंक यू एवरीवन। आज बहुत ही मैं तो ये बोलूँगा कि बहुत ही अच्छा दिन था आज के लिए। और बहुत से लोग, करीबन अभी तक 100 लोग आ चुके हैं सुबह 11 बजे से लेकर, क्योंकि और लगभग जितने भी लोग आ रहे हैं वो, बस मैं ये बोलूँगा कि जो दर्द लेके आए थे और हंस के जा रहे हैं, क्योंकि हमारी एक ही योजना है हर घर में। क्योंकि देखिए एक ऐसी पीड़ा है जो दर्दनाशक जो बीमारी होती है वो पूरे घर को ही रोन डालती है।
सब पीड़ित रहते हैं। हम इस पीड़ा से लोगों को मुक्त करने के लिए हमने इस कैंप का आयोजित किए हैं और बहुत ही मतलब आज तो इतना रोमांचक था कि